क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि राजखान्थिनि फोथाराव राजखान्थियारि खामानि मावनायनि अनगायैबो सोलोंथाइ फारसेबो नोजोर होदों क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलआ थांनाय मेट्रिक आनजादाव क'क्राझार महकुमानि गेजेराव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानानै जिथि सारियाव जायगा आवग्रिनो हानाय सा 13 फरायसाफोरखौ नखर नखर थांनानै बरायदों क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएल हान्जाया लाइमोन गांखं आफादनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्मनि दैदेननायाव मावफुंनाय बे हाबाफारियाव बाहागो लादों फारियै लाइमोन गांखं इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मिलन बसुमतारी सासे नेहाथारि सोमदोन ब्रह्म देबरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारी देबरगाव ब्लक लाइमोन गांखं आफादनि आफादगिरि प्रहलाद ब्रह्म गाहाय नेहाथारि राजिब नार्जारिमोनहा बरायनांगौ फरायसाफोरनि अनजिमाया सा 10 मोनब्लाबो माखासे फरायसाफोरनि जौखोन्दोआ रोखोमसे जानायनि थाखाय सा 10 नि जायगायाव सा 13 फरायसाफोरखौ बरायनो गोनां जादों होननानै फोरमायो जिल्ला लाइमोन गांखंनि आफादनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्मआ बेजों लोगोसेयैनो आफादगिरिया माखासे बाथ्रा फोरमायबावो आरो बरायजानो मोननाय फरायसा आरो दिथागिरिफ्राबो इउपिपिएल दोलोनि बेबायदि हाबाफारि लानायखौ बरायनायजों लोगोसे गोजोननाय फोरमायो। गोबां गोजोननाय मोनदों आरो मोजां मोनदों जे नोंथांमोना आंखौ खौरां लाफैदों थांनाय HSLC 2023 नि 2023 आव आङो जे उथ्रिसार जानो हादों आङो 94.33% मोनदों आङो आरो गोबां गोजोननाय मोनदों आङो नोंथांमोना आंखौ मान बावफैनायनि थाखाय आरो आंखौ खौरां लाफैनायनि थाखाय आङो बबे फरायसालियाव फरायोमोन? आङो बेसि मेम'रियेल इंलिश स्कुलाव फरायदोंमोन। इयुनाव मा जालांनो सानदों मा फरायनो सानदों नोङो? आङो 12 नि उनाव आङो एन्ट्रेन्स होनानै आङो MBBS खालामनो सानदों। डक्टर जानायनि सिमां जासिगोन ना? न'खरनिफ्राय माबायदि थुलुंगा होयो? नोंनि फरायनायाव न'खरनि बिमा बिफाया नोंखौ माबायदि थुलुंगा होआ? फरायनायावथ' आंनि आइ आफाया आंखौ गोबां थुलुंगा होदोंमोन। माखासे समफोराव मार्क्सफोरखौ खम मोनदोंमोन बे समाव एसे ल' फिल खालामदोंमोन अब्लाबो आंनि मामि बाबाया आंखौ गिभ आप खालामनाङा आरो नाजाबाय था उनाव निस्सय साक्सेसखौ मोनगोन होननानै आंखौ थुलुंगा होदों आरो आंखौ बुरखायदों आरो आङो स्पेशली आंनि मामिखौ आङो थेंक इउ होनो सानो आंजों 12टा 1टा बिदिनो 2टासिमबो थाफायोमोन आंखौ नेफायोमोन फरायनाय समाव गोबां खस्थ' जादोंमोन आरो बांसिन खस्थ'आनो आंनि मामियानो मोनदोंमोन होननानै आङो बुंनो सानो जे आं जे साक्सेस जानाया बे आंनि थाखायल' नङा बे आंनि पेरेन्ट्सफोरनिबो मोनसे आखाइ दङ बाहाय बिसोरनि थाखायसो आङो दिनै बे पार्सेन्टेज एबा बे मार्क्सखौ आङो सिकिउर खालामनो हादों आङो बिनि थाखायनो हामबाय होनो आङो। गिबियावनो आं नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो हामबाय होनो आरो बे समाव आङो हामबाय होनो नाजादों आं इसोरखौनो हामबाय होनो नाजादों मानोना इसोरा गोबां बोर होबाय फिसाजोखौ बेबायदि एचिभ खालामनायाव हेफाजाब होनायनि थाखाय आरो लोगोसे आङो तानिशानि जे स्कुलनि टिचारफोर बिथांमोनखौ आं रोजा रोजा हामबाय होनो मानोना बिथांमोननि हार्डवार्क खालामनायाव बिथांमोननि फोरोंनायाव आरो टिउसन मास्टारबो दंमोन बेहा बिथांमोनखौबो आं हामबाय होनो बिथांमोननि नाजानायावनो आंनि फिसाजोआ बेबायदि साक्सेसखौ मोननो हादों आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना गोजाननिफ्रायब्लाबो आंनि न'खरावहाय बेबायदि खस्थ'खौ लानानै बेयाव फैनानै एसे मोजां मोनसे खाबुखौ जोंनोबो होबाय एसे मोजां माने मोनसे जों सानाखैमोन बेबायदि जागोन होननानै हठात जों बेबायदि खबरखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोन आरो बे इउपिपिएलनि जे आफाद बिथांमोनखौ आं अरायसम माने वेलकाम खालामगोन आरो बिथांमोनहा जे दहाय बुंबाय माबाफोर माने सुबिदाफोर नांगौब्ला एबा माबाफोर सापर्ट नांगौब्ला जों दं होननानै बुंदों बेनिखायनो आं बिथांमोनखौ अरायसम वेलकाम खालामो आरो बिथांमोननि बेबायदि फैनायाव आंहा जोबोद गोजोननाय दं। दिनैनि बे बेलासि समाव दिनैनि बे जिल्ला इउथ इउपिपिएलनि जे मानलाय
गथायनाय 60 फरायसाफोरनो क'क्राझार साब डिभिजननि सिङाव जायफोरो बांसिन मार्क लानानै फरायनानै पास जानाय मेट्रिक आनजादखौ बे गथ'फोरनो बा फरायसाफोरनो जोङो मानलाय गथायनाय हाबाफारि लादों। दा देग्लायहाय 60 होनांगौआव जोङो 63 फरायसाफोरनो बे मानलायखौ गथायनाय जादों। मानो होनोबा माखासेया एखे पार्सेन्टेज लानायनि थाखाय। दा बाथ्रा जाबाय UPPL पार्टि एबा माने क'क्राझार जिल्ला UPPL हिसाबै जोङो थांनाय बोसोरावबो बेबायदिनो हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो देग्लायबो एखे रोखोमैनो हाबाफारि लादों। मानगोनां CM बा मानगोनां प्रमद बर' सारनि जेनोखि साननाय, मानगोनां MLA सार लरेन्स इस्लारिनि जेनोखि साननाय जे सुबुं सम्पद दानाय बा सुबुं सम्पद आरजिनाय बे हाबाफारिखौ एबा बे सानथायखौ जोङो आबुं महर होनो थाखाय बे हाबाफारिफोरखौ लादों आरो इयुनाव लालांबाय थागोन। जोबोद बाख्नायथाव जे UPPL सेबाजों बानजायजानाय जेनोखि मेट्रिक आनजाद बेखौ जोङो बरायनाय लादों एबा क'क्राझार जिल्ला UPPL हिसाबै जोङो जिल्लानि सिङावनो थानाय फरायसाफोरखौ जोङो बरायदों। जाहाथे फरायसाफोरनि गेजेराव मोनसे बादायनाय मोनसे सोमजियो, गावजों गावनि गेजेराव एबा सोलोंथाइ लानायाव बादायनाय सोमजियो। बेनि थाखायनो जोङो 60 फरायसाफोरखौ मोजां फरायसाफोरखौ बासिनानै बे माने बान्थाखौ होनाय जादों। मिडियाम हिसाबै जोङो खुनु बेबायदि बासियाखै। माने सेबा बर्डजों जायफोर खुंजादों बे फरायसाफोरखौनो जोङो बरायदों। बिथांमोनहा गोबां गोरिब न'खरनिफ्राय जे रोंगौथि लानानै जे उथ्रिसारबाय, बिथांमोननि थाखाय सहाय सुबिदाखौ माबायदि UPPL लेभेलनिफ्राय? दा जोङो UPPL हिसाबै बा इयुथ लाइमोन हिसाबै जोङो मानलाय आरो बिमा बिफाखौ जिहेथु फरायनायाव गोबांथार थुलुंगा होदों जिहेतु बिमा बिफाया, आरो गथ'आबो गावनि फरायनायखौ गोबाब नाजानायनि गेजेरजों जिहेतु माने मोजां फरायसा हिसाबै गावखौ दिन्थिनो हादों। दा बिथांमोनखौ जोङो ओनसोलाव थांनानै जोङो मान बावफैदों गावबागावनि न'आव। मानो होनोबा गोबां फरायसाफोरनि न'खरा बेबायदि मोजांथार नङा। बेनिखायनो जोङो गरसेबो जाहाथे आरो फरायसाया खरस खालामनाङा, बिमा बिफाया आरो खरस खालामबावनाङा, बेखौ लानानै जोङो न'आव थांनानैसो बे बान्था एबा मानलायखौ गथायनाय जादों। जों इयुन समाव बिथांमोननि फरायनायनि थाखाय राहा सरखार माने मानगोनां MLA सार लरेन्स इस्लारिजों रायज्लायनानै MLA फान्डनि स्कलारशिपखौ जोङो रायज्लायनानै थांनाय बोसोरावबो होबोदों आरो देग्लायबो बिथांमोननो जोङो होबावगोन। थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।